खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दिनैथ' नोंथांमोना मिथिखागौ, दिनै कालि फुजा। कालि फुजानि फिन गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासि हरबावनाय थाबाय आरो बयबो दिनैनि सानाव मोजां मोजाङै बे कालि फुजा फोरबोखौ मोजां मोजाङै बिदाय हरनो हायो आरो लोगोसे न'खरनि साफ्रोमबो मोजां मोजाङै सोलिलांबाय थानो हायो। आं बेखौनो बयनिसिमबो आर'ज गाबनाय थाबाय। आं दायो आरो नोंथांमोननि सेराव मा खालामनो नायदों, आं फोरमायलांसै। दायो आं नै माने लोगोआव मा लादों मिथिबायना लोगोफोर? नैबे माने दंफांनि हाग्रानि दंफांनि माबा आरोना। माने दायो आङो माने बेखौ मा खालामगोन? ब्रास खालामगोन आङो। बिदि ओरै ब्रास खालामसिगोन आरोना लोगोफोर। जोबोद खामानि होयो। बिराद गोरा लोगोफोर। नायलांबाय थादो नोंथांमोना, आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। हाथाइखौ हुखांबाय। हुखांनानै दा माने एसे सानाया गैथ'ला आरोना। मिथिं साबाय थादोंमोन नालाय हाथाइया। ओमफ्राय दा नै लोगोफोर, दिनै कालि फुजानि माने दिनै फुजा टाइमखायसो आरो अखायाबो नै हानो हमबाय, थाइफ्रिबाय आरोना अखाया। मा जायो, माने फुजा सिजोनबाल' अखा अखा मोनबाय थादों आं। माने मा जागोन? बेनिफ्राय जियानो जा लोगोफोर, माने जों दिनै न'आव थांगोन आरोना। माने जोङो नलबारि आबावसो बागानपारायावसो दंफैयोमोन नालाय बरबरि। दा बिनिफ्राय दिनै जों न'आव थांसिगोन। दा दसे थानानै ओंखारहोलांसै आरो न'आव थांनो ना। दिनै माने जोंहाथ' न'आव बिदि फालिया, थेवब्लाबो माने ओरैनो न'आव थांनानै दिनै एटेन्ड जाना थाहैनोसै आरोना। माने नुजाहैनोसै न'आव, नङाब्ला माने बोरैबा नाङो नालाय। दिनै माने फालियाबाबो सोरबा सोरबा फालियो, सोरबा सोरबा फालिया, नङा होमबा? थेवब्लाबो दा नै अखाया मा खालामो नायनोसै। अखाया नै दा बार फैदों, अखा थाइफ्रिबाय थादों। बिनि गेजेरावबाबो दा थांनो नाजा, दा बोथोरखौ एसे नायनानै थांसै आरोना लासैनो लोगोफोर बिदि। लोगोफोर, माने बम आरोना फटका। दा बेखौ माने दिनै गावगोन नालाय मानसिफ्रा, दा माने एसे लाबोनाय जादोंमोन। ओमफ्राय दा नैबे बमा नैखिनियाव दं। दा नायनोसै हायो ना हाया बेरफुहोनो, नङा होमब्ला लोगोफोर? एसेथ' लाबोबाय, लाबोनानै दा एसे बेरफु होनानै नायनोसै हागोन ना हाया, नङा होमबा लोगोफोर? लोगोफोर, अखायानो गानो रोंला माथो। न'आव थांनो नागिरनाया मा जाबावगोन? जारलासो जाबायलै। अखाया एसे गादोंनायबा थांनो हासिगौमोन। दसे उन्दुदोंमोन आरोना। बोरै जादों मेगना? बारबो जि थान्दा थान्दा बार फैबाय थादों आरो। नै दा माने थालिर गायगोन नालाय इयाव, बेनिखायनो थालिर बिफांखौ माने दाननो होदों आरोना नै उन्दै उन्दै गथ'साफोरखौ। थु हाबलांलाय। दानबाय। गोलैसिगोन, गोलैसिगोन दे, हमथा। थालिरखौ लाना थांबाय आरोना गथ'फ्रा। लामायाव गायसिगोन बे थालिरखौ। मैगं हाबाय थादो। मा मैगं इयो? बान्दा कबि। बान्दा कबि। मानसियानो उन्दुनानै एथ बोरैबा नुखादों मानसिखौनो मेगना। माने ना फ्राय। निखो ना नाखौ एवना लाबाय आरोना, फ्राय खालामना लाबाय। दा इखौ माने ओंख्रियावसो होदलागोन ना मायावसो होदलागोन मिथिला जेबो। दा जियानो जा आरोना, ओंख्रियाव होगोनबो होनना खोनादों। दा ओंख्रियाव होनोबो हागौ बान्दा कबि बे मैगंजों। ओमफ्राय नायनोसै आरो एसे टेस्टिं। बिनिफ्राय एसे दा अमा बेदरफोर मोनो नामा लानानै नायहैनोसै। दा दसे थानानै मोनोबा लानानै फैनोसै, जाफैनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय न'आव थांनो गोनाङा मा जागोन, उफाय गैला, अखायानो गानो रोंला। आयु हाबाब। बान्दा कबिखौ रुना लाबाय। ओमफ्राय मादि संगोन इखौ? नाखौ होबाय, बिनि उनाव खारै होगोन नामा? हो एसे। लाल साहा होननायानो जादों आरो इयो। दहायनो लोंबानो जायो गुदुं माबानानैनो। ओइबो लोङासै, ओमफ्राय आरो फन रायलायबाय। माने दा बेबायदि कालारनि जाबाय आरोना मोननानै। दा बेनिफ्राय अर खाथियाव जिरायना दङ। लोगोफोर, दा माने सानजौफुंनि ओंखाम जाखांनानै, माने सानजौफुंथ' गैला, माने बुस्थुआ एसे मोनाबाय, टाइमा एसे बारबाय आरोना। माने अखाजों आरो दिनै माने जोमै खोबना थानायजों माने एसे खोमसि खोमसि नांबाय आरोना। माने दाथ' मथे 4था जाबायानो अलरेडि टाइमा। ओमफ्राय दा जियानो जा, थेवब्लाबो ओंखामखौ जाखांनानै दा दसे जिरायथ'नानै दङ। बेनिफ्राय आरो मोनसेबाव माने दिनैबो माने मोनसे अखा हानायनि जाहोनाव माने आरो खेबसेबाव लाकिखौ नायफिनबाय आरोना, तिर खेलाखौ। एबारबो मोनना मोना जेबो मिथिला। दिनै माने गाबोनथ' थांखासिगोन नालाय, दिनै दा नै मोनानायखाय जों दा थांनो हाथ'हैला, मानो होनबा टाइमा जाहैला। उफाय गैला आरोना, दिनैनि दिनाव न'आव थाथारनांगौमोन, खिन्थु दा नै बोथोरा जोंखौ थांनो थिनासै, मा बुंबावनो आरोना। दा बिदिनो दसे थानानै दा दिनै आरो मैया हांसो खेलामोन नालाय, दिनै दा आरो बयलारनि खेलायाव थांलायनोसै आरोना। दिनै बयलार दङ न', मैया हांसोमोन, दिनै बयलार खेलाखौ माबायदि जायो नायनोसै लोगोफोर, खेबसे ट्राइ खालामबावना नायनोसै। मा खालामनो आरोना, उफाय गैया, दिनै बिदिनो टाइम पास खालामना थानांसिगोन आरोना। दिनै दा नै खालि फुजाखौ दिनै दायो माने थालिर सालिर गायखांबाय नालाय, बेनिफ्राय दायो आलारि बाथि सावनानै माने एसे मोजाङै बिदाय हरनोसै आरोना, नै जि जायगायाव जेराव दङ बेयावनो। बेनिफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना अन्नानै जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैनायब्ला please like, share, likes, comment, subscribe खालामना होदो अन्नानै प्लिज। आरो अरायबो आंखौ सापर्ट होलांबाय था, बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना आंजों नायलांफाबाय था, आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। लोगोफोर, दा माने एसे एसे खोमसि होलांबाय। दायो माने नै बेथिं आलारि बाथि सावनो नागिरदों, ओमफ्राय दायो लामायावबो आलारि बाथिखौ सावगोन। ओमफ्राय दा माने फुलजारि नै सासेया बैथिं फुलजारि फोजोंबाय थादों। बेनिफ्राय नै फुलजारि सेट दंबाव, माने दिनै दिवालीनि एसे माने फोजोंनो नागिरबाय फुलजारि। ओमफ्राय आरो बिथिं फटका बेरहोनो नागिरबाय, बम बायदि आरो साथि गासा लगायनानै दिनैनि बे कालि फुजाखौ दिनै माने एसे मेहेर गोनाङै माने दिनै बिदाय हरसिगोन आरोना लोगोफोर। माने मोजां मोजाङै जाहाथे साननाय हनाया जाफुङो, जाहाथे इयुनाव फैबाय थानाय खामानिफोराव जाहाथे मोजां मोजाङै खामानि मावलांबाय थानो हायो, बिनि थाखाय माने दिनैनि थाखाय बे माबा कालि फुजाखौ माने आलारि बाथिजों सावनानै बिदाय हरनाय जासिगोन आरोना लोगोफोर। दा लोगोफोर, माने आङो दायो माने चावमिन आरो माने मा बेदर मोनबोयो बेखौ माने लायनो होदों आरोना। दा नायलांबाय था लोगोफोरा, आं नोंथांमोननो दिन्थिगोन। लोगोफोर, खोमसिबाय दै लोगोफोर, खोमसिब्लाबो आं माने एसे जि हायो एसे दिन्थिनो नागिरदों। दा नै माने थालिराव माने। नै बिथिं। नै गासिबो एसे एसे दोना होजोब। ओइ दंफां माबा थालिर दंफाङालाय मानो इसिबां हालिदो? ओइ एसे माबा हाखो थिंबाय माबा खालामना ख्रासो जाबाय होमबा। थालिर बिफांखौ गायखांबाय। बमा बेरहोआ दिनै। मालाय दिनै कालि फुजानि न'आवथ' बेरहोनो मोनासैनो, मालाय बिब' मोनानावनो बेरहोसिगोन आरो ना। माने बमखौ गावना हरसिगोन दे लोगोफोर। नै माने आलारि बाथि। नोङो थालिर दंफां नायलाय। थालिर दंफाङा सिदायानो गैया। मानसिनाव नांनाय बायदि मोनथारो। खोमा सोमा रिं रिङै लांदो। मोदोमाव नांनाय बायदि नांखायो। দে। 와, आं बया दानदोलै। नोंखौ दाननो होखादोंमोन बेखौनो आङो। सोना लाबोदो ना दानो? सोना लाबोदो। सोना लाबोदों आङो। दे आं ओंखाम बोयाखै थारमाने सालायबोनो आरो हावखौनो होआखै आथुर नैयासो। दा माने गोलैहां गोलैहांसो थालिराबो। बिदिनो खालायो फुलजारि। नै लोगोफोर सासेया लागायबाय। फोजोंजोब्बाय आरोना लोगोफोर बिनि नै आलारि बाथिखौ। दा बिनिफ्राय बिनि नामावनो बमा थरसे गावना होदो। जोंजोबनायनि नामाव बमा थरसे बिनि नामावनो गावना होसिगोन। लोगोफोर नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ बैयाव लामायाव माने फटकाखौ गावबाय थादों आरोना। बेनिफ्राय दा माने खोमसि नालाय बेनिखायनो आं माने एसे सोराङाव फैनानै माने एसे नोंथांमोननो एसे खोन्थानानै होबाय। अखाया नै लोगोफोर जेसेबांनो आलारि बाथि सावदों माने अखायाबो बिराद हाबाय थादों। नै खानाय सानाय सिजोबबाय, आंहाथ' गगा मोननाय जाना दंखायो। अखाया बहुद मानसियानो लगायनो हायाखै आरोना अखानि थाखाय। माने नै अखाया दहाय एसे खम मोनबाबो दा माने एसे बारा बारासो जालांबाय थादों अखाया। दा लासै गागोन ना गाया नायनोसै। लोगोफोर दायो माने चावमिनखौ लाबोबाय। दा चावमिन लाबोनानै इयाव दा माने बेदर एसे लाना लाबोनो होबाय नालाय दा मा बेदरखौ लाब मोनबोखोथाय बयलार मोनबोबाय लोगोफोर। माने अमा दा बे बेरामनि थाखाय माने अमा दाननाया थारैनो जोबोद खम जादों। बेनिखायनो माने अमाखौ मोनबोआसै खोमा, बेनिखायनो बयलारखौ लाना फैबाय। नै दा माने दा नै बिदि होबाय। ओइ नै बाहाय गुदा गुदि थानायखौ होबानो हाया पेकेटाव। होबो दैया होबो। दा नै दैखौ होबाय बेयाव दैजों रुग्रोना लासिगोन आरोना लोगोफोर एसे। बेनिफ्राय बै बयलारखौ फ्राय खालामसै ना एवग्रोना लाग्रोनोसै। 이제 이제 뭐 먹어 그래? 하? 이또 걸로 가는 거. Dong cái này qua cái này. Đây này, đây rồi, chạy đây đây जासिगोन बियो। ini master boma 어, 가지고요. बमा नङा दे नोंनिया इयो थालिर दंफां बिलाइसो इयो। थालिर दंफां। थालिर दंफां बिलाइसो इयो। 이제. 어, 갖고 있는 거. 그러긴 해. 아, 뒤집어 나 아, 뒤집어 나 진짜 하나. माने बयलारखौ एसे रुग्रोना औ खालामबाय दं नांगोन ना नाङा माने रानबाय। ससा बोरो? आखाइ खानायथिंसो आरो नैबे ससआ। आं नाङा। जिथु रिं खेलानि खोथा बुंदोंमोन ना, दिनै हांसो दं, हांसो माने बयलार दंमोन मैया, हांसोमोन माने थांनाय जायासै, अखायानो माने गारासै आरो अखा बोथोराव बोरै थांनो नङा होमब्ला, दा बेनिखायनो थाङासै। दा नै हरबो जाबाय, लोगोफोर माने जाबाय आरो ना चावमिनखौ मोजाङानो जादों, माने जानो मोजां नांदों। दा बिनिफ्राय आरो मस्ला मस्लि गैया नालाय, माने थेवब्लाबो जानो मोजां नांदों आरो ना, बांसिन मस्लाबाबो जानो मोजां नाङा। बेनिखायनो जियानो जा लोगोफोर, जाबाय लोंबाय आरो दिनै माने आं भिडिअखौ इसेबां बारा गोलाव खालामला। नोंथांमोना अननानै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, शेयार आरो साबस्क्राइब, कमेन्ट्स खालामना होदो। बेनिफ्राय लोगोफोर माने जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय बिथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना गालांदो, जाहाथे आं भिडिअ बिदिनो गोदान गोदान होयोब्ला नोंथांमोना आपडेट्सखौ मोनबाय थानो हानाय बायदि। बेनिखायनो माने आं बिथांमोनखौ बेखौनो रिकुवेस्ट, अननानै साबस्क्राइबखौ खालामना गालांथारदो। बेनिफ्राय आं माने दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय, सि इउ लोगोफोर।